Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअआवहाय बरायनानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोंना मामिना स्कुल बन्द खोन्थाहरद' स्कुल बन्द होननानै School Bondoao. नोंना स्कुल बन्द ना दिनै गाबोन स्कुल दं गाबोन जपेन ना Yes. ओमफ्राय नों दानि मा खालामनो नागिरदों फ्लावाराव दै होनो नागिरदों ना स्कुल बन्द'आव जोंना क्लेरिया खामानि मावनो नागिरदों फुलावहाय दै लुनो नागिरदों दा जोङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जादों आरोखि नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंनि ब्लग भिडिअखौ ना मा जोंनि क्लेरिनि फ्लावाराव दै होनायखौ गुड मर्निं हरदो दा फुंना मामि गुड मर्निं Good morning everyone everyone. ओमफ्राय मा होनबावनांगौ आं मोनसे मा होनगोन दे बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो क्लेरिनि खामानि मावनायखौ फ्लावाराव दै होनायखौ दा मा होनो ने मामि जेरै मिनिहोदो बेयाव रायलायहरदोब्रा आं रायलायनो हायालै रायलायनो हाया मानो मा लानो खिन्थासै आं दल लादों दल मा नाम बेना आंनि लोगो नोंनि लोगो मा नाम क्लेरि बेबि होनदो नै मा लिरदों क्लेरि बेबि लिरखादों आंबो मा आंनि बे क्लेरि बेबि लिरदों ना मामि फ्लावाराव दै होनो नामा ओके लेट्स गो दै लायनो नागिरबाय बे बाल्थिङाव दै लायनोसै दे खुना मामि गानदो नै बुसो दैया बिनिफ्राय लांनोसै दै लांनो नागिरबाय क्लेरिसो लुगैदों क्लेरि स्कुल बन्द'नि खामानि मावदों ना मामि बेखौ दोनदो बलखौ दोनदो सियाराव दोनदो एसेल' दे मामि दे बेनिफ्राय हानदो मागजों हानदो बै दै होदो दै लाबाव दैया जायाखै नालानो बेयाव लोगो दोनदो एसेल' होदो औ होदो दे आबाव बेयाव होदो लांफैदो Gede. Aku suka mahu. No, dia goglizubay mo jangi hira. Ang sih macam. Deh, ntar bede. Tanah bau bede. Bau. Sampai. Kencur bau tu. Tanah bau. Coba, udah. Apa? Tanah biko jepit dah tanah dari hede. Nih bau hede. Bau.
बिनिफ्राय औ गोलैगोन दे दाना गोजौआव गाखोदो बहोदो साइज नुखोगोन बै मोनसेयाव होदो दे बै मोनसेयाव होदो yellow color ho दाना बैयाव होदो पिंकआव मोनसेयाव बै बिगाव गाहायाव हो सायाव हो Jangan niku niku akhirnya niku akhirnya niku sepeda niku pinau. Ini pini. Akhirnya niku tahu lebih kamu. Jadi ala budi. Gila, tunggu niku mulai sekolah. Jabai. Sendal apa sih jabai? Kamani mau wina lagi nih. Kok aku biji mana kalam nih? Flower day lu kang bayang. Baik. Mana kau kan? Ayo kau pasal. Angin flower day lu na video ko naik deh. Angin flower day lu naik kau naik. लोगोफोर जोङो बिबारावहाय दै होखांबाय नानिया बिबाराव दै होखांबाय दा आङो नोंथांमोना जोंनि बिबारखौ मोजाङै नुवाखै नालाय आङो बेखौ मोजाङै दिन्थिफिननो नागिरदों नायलांबानो जाबाय नोंथांमोना
flower दै लुखांबाय dia. Ang flower day lukhangbai. Mabaनि moन्दों? Mabadi moन्दों? Anni भिडिअखौ नायनानै Anni भिडिअखौ नायनानै जोंनि भिडिअखौ नायबाय था गाइस. Ayo, ang galing. Galing. Yang ada. ओमफ्राय लोगोफोर जोङो नै खामानिखौ मावखांबाय क्लेरि नार्जारिया बिबारावहाय दैखौ लुखांजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ नायबाय था सापर्ट खालाम ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ना मामि Yes. बाय बाय Bye bye. Apa naik ini?